गावनि जिउखौ लानानै मालाबाबो दुखिनो नाङा। मानोना नोंनि बायदि जिउखौ मोननायानो सोरनिबा थाखाय सिमांसो जानानै थायो। गोबां गोरा जालाङो बै सुबुङा जाय गिबियावनो गोसो गोरबोजों बायफ्लेलाङो। जिउआ खेबसेल' आरो बेसेन गोसा, बेनिखायनो जों बे जिउ मोनसेखौ ओरैनो बारहोहरनो नाङा। आं मोनथिगौ जे आं माबा मोनसेथ' जानांगौ, नङाबा इसोरा संसाराव रावखौबो ओरैनो सोरजिहरा। बिजिरबाय थाबाय गेलेनाय संसाराव सुबुंनि, गोमोना थाबाय नुनानै अननाय गोहो इसोरनि। इसोरा बुंदों नों उन्दुनायनि सिगां गोरोन्थि मावनाय गासैखौबो निमाहा हो। आं सिखारनायनि सिगां नोंखौ निमाहा होगोन। हारसिं थानाया मोजां, सोलाय बिजों लोगोआव थाफानायनि, जायनो नोंनि गोनांथि गैया। जिउआ मोनसे बिब्दि बिजाब जायनि हाजार फारिलाइखौ दाबोनो नों फरायाखै जानांगौ। खायफाया सैथोखौनो बुंमारो, मोजांथ' मोनजागोन जों बयजोंबो, नाथाय जेब्ला बिनो जोंनि गोनांथि जागोन अब्लासो। मालाबाबो आं आंनि आखाइनि रेखायाव आन्दायाखै, मानोना आं मिन्थिगौ बरादाव लिरखानायखौबो सानसे सोलायलांनो हायो। बिजों बैजों थांबाय बायदोंमोन, नाथाय रावजोंबो अनसायजादिया। बै बिमाना 7 फिसा दंमोन, नाथाय थानो न' मोनदिया। जिउआव थांना थानायनि मोननैल' लामा दं, मोननैल'। गिबियाव नों जायखौ मोजां मोनो एबा नों जि जानो सानो बेखौ नाजा, नङाबा जि दं बिखौनो मोजां मोन एबा बिखौनो नाजा। माबा मोनसे जिरादनि गोनांथिखौ मोनैनि सिगां मोनथियो आरो मानसिनि बेसेनखौ खोमाखांनायनि उनाव मोनथियो। गोरोन्थिया जायनियानो जायाथों मानो, नाथाय मोनसे सोमोन्दोआव मोदैया बिनासो गनाङो जायहा गोरोन्थि गैयै जायो। सोरबा फोथाय खेबस' खालामलाङोब्ला बिनोबो गोजोननाय जासि, मानोना बि जोंखौ सोलोंलाङो जे गोबां सानै हयैसो जों सोरखौबा फोथायनाय लाखिनांगौ। जायनि गोसोआव नाजानायनि गोहो थायो, बि हाजार जेनबाबो जेननानै थाद'नानै थाया। देरहासार बि जाया जे जाय जिउआव खनसेबो जेनफेराखै, मानोना जायो बिसो जे जाय मालाबाबो जेनब्लाबो जेननानै थाद'फेराखै।